मैना ओंखारबोसै मा जाखो आफा दिनैनिफ्राय नोंनि न'निफ्राय ओंखारनाया बन्द मानि थाखाय आफा आं नोंनि हाबानि थारिखखौ थि खालामनाय जाबाय मा नों आंनाव सोङा हसिया बोरै बिदि खालामनो हाखो आफा नोंनाव पारमिसन लालायनांगौ नामा आं नोंनि सासे बिफा होमबाबो आफा नों आंनाव सोंग्रोआ हसिया मानो बिदि खालामखो जिखुनु आंनि लोगोनि फिसालाजों हाबा जानो समाय होखाबाय आं जानो हाया आफा आं गनायनानै लानो हानाय नङा This is